दिनै गरेस्वर तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय रन'ब भवनाव जा अल बड' डिजिटेल जार्नालिस्टआ दैदेनगिरि बिथांमोना जेरैबायदि फार्स्ट एनुअल कनफारेन्सखौ बेयाव बानायनाय खुंनायाव आङो बेखेवगिरि महरै माने आलासि महरै सफैनानै आं गावखौनो गोजोननाय मोनदों। आं सानो जोंनि नैबे बर' पर्टेल निउसनिफ्राय जोंनि बर'नि समाजनि खामानिफोरखौ बेजोंनो जोङो माखासे जेंना जेंसिफोरखौ जोङो बोस्रांलांनो हागोन। आरो आं सानो माने जोंनि दानि जा पर्टेल निउस ओंखारदों बिनि जेसेबां दिनै जाना फैदों बेनि बागैबो आरो जोङो जा साबसिन जों खालामबावनो हायो। प्लास जोंनि आसामनि मोनफ्रोमबो एरियायाव थानाय बर'फोरनि माखासे जेंना जेंसि लोगोसे बर'फोरल' नङा माखासे जोंनि गुबुन गुबुन जोंनि समस्या मोजां इनफरमेसन जोङो मोननो हायो। मोजां देश बिदेशनि प्लास जोंनि रायजोफोरनि जा बा बिटिआर ओनसोलानो जा जोंनि सब ओनसोलनिफ्राय जोङो मोजां मेसेज जों लाबोनो हायो। आरो जोङो मोनफ्रोमबो थानाय गामिनि माखासे स्टुडेन्टफोराबो मोजाङै माने मेसेज मोननो हायो बेखौ आं खावलायो। आरो नोंथांमोनखौ आङो माने मोजां मोनदों, मानो होनब्ला नोंथांमोना जाखिनि जोंनि गेजेराव मोनसे समाव गैयामोन, दिनै पर्टेल निउसनि गेजेरजों जोंनि माखासे जेंना जेंसिजों लोगोसे मोजां खामानि मावलांनायनि जा आखायाव लादों बेखौ आं सासे इएम जानानै बर' कसारि अट'नमास काउन्सिलनिफ्राय आं मोजां माने साबायखर बावहरदों आरो दावगाबावथों। जोंनि कामिं जेनेरेसनफोराबो फैबाय थानाय जायफोर कलेज स्टुडेन्ट, इउनिभारसिटि स्टुडेन्ट बा कलेज लेभेल हाइ स्कुल लेभेल जायफोर स्टुडेन्ट बिथांमोनाबो मोजां मेसेज बेनि गेजेरजों लाबोनो हायो बेखौ आं खावलायो। आरो जोंनि बे पर्टेल निउसनि अनगायैबो जों जुदि जोंनि बर'नि गेजेराव टिभि स्क्रिनाव जोङो बानायनो हायो, बेखौ जोंनि गोनां मानसिफोरा जुदि सानो बेखौ लाबोनो हाबा जोंहा मोजांसिन जायो। माखासेखौ जोंनि हारिमु बर'फोरनि कालसारखौबो जोङो टिभि स्क्रिनाव लाबोनो हायोब्ला जोङो जोंनि हारिनि दिन्थिफुंनायखौ जोङो माबानो हागोन, जौगाखांहोनो हागोन। जेरै आसामिसफोरनि निउसफोराव जेरैबायदि गावसोरनिखौ मोनसे टाइमाव होनानै हारसाफोरा माबायदि गावसोरनि हारिमुखौ बोखांबोनो हादों, जोंहाथ' जों मोननोनो थाङा। बेफोरबायदियाव जोंनि मावनाय जोंनि थानाय थासारिफोरखौ जोङो माने दिन्थिफुंनो हाया बा मोनथिहोनो हाया, नुवानोखा। ओंखायनो जोंनि गेजेराव बर'फोरनि गेजेरावबो जों जुदि बानायनो हायोबा टिभि चेनेल, जोंनि माखासे थानाय थासारिफोरखौ जोङो बर'फोरनि दिन्थिफुंनो हागोन बेखौ आङो आसा खालामो। बर'नि माखासे गोबां दैदेनगिरिफ्रानो दिनै बर'नि पर्टेल चेनेलखौ रां खामायनो थाखायसो खुलिदों होननानै बुङो। दा बे बेलायाव नोंथाङा मा बुङो? बेफोरखौ जायफोर माने मानसिफोरनि खुगाफ्रा ओरैबायदि माने बुंनो हाया होननाय जाहैदों। माने मोजां सिन्था खालामा, मोजां पजिटिभखौ लानानै जुदि सानोब्ला पर्टेल निउसआ दिनै साफ्रोमबो बर' गामियाव बर' फिसाफोरनियाव दङ मबाइलफोरा। बिनि मबाइलनि पर्टेल निउसनि गेजेरजों मिथिना मोननो थांगासिनो दङ माखासे जाथायफोरखौ, माखासे मोजां जाथायफोरखौ बा मोजां किसुमान गियाननि सोरबा मोजां मानसिजों रायलायनायफोरखौ आं नुयो, आंनो नायो। खिन्थु जोङो नेगेटिभ लानो नाङा बेफोरखौ, आरो आं बेखौ खावलायो। आरो मोनसे खोथाया जाहैबाय पलिटिकेलफोरा सोरबा ओरैनो बुंलानानैबो माने मानसिखौ डिप्रेसनाव दोनो आरो बे पलिटिकेल भाषा जाहैबाय होननानै सानो आङो। बेखौ आं पजिटिभ लाइनाव सानजानायखौ लुबैयो। आरो जोंनि माखासे जोंनि निउस जायफोर नोंथांमोना मोजां रिपर्ट बानायना लाबोयो बेखौ आङो खावलायदों आरो मोजां मेसेज होगोन होननानै आङो खावलायदों।